मा मा हाबाफारि लानाय जादों? 17थि राजधानि क्लाब काम लाइब्रेरि गायसननाय सानजों लोब्बा लाफानानै जोङो फुंनि बाहागोआव दिनै गथ'फोरनि खन्थाइ आवरायनाय, सावगारि बोनाय, बिनि उनाव जोङो जोंनि महिला समितिनि बिथांमोनखौ जोङो दुरुं बोनाय होदों, मिउजिक चेयार, ओमफ्राय बिदिनो जोङो गथ'साफोरनि माखासे गेमबो लानाय जादों। दा बेखौ जोङो बोसोरफ्रामबो जोङो फालिनाय जायो। जेरै जोङो 2009आव जोङो बेखौ 2 थारिख जुनाव गायसननाय जादों राजधानि क्लाब काम लाइब्रेरिखौ। दा बिनिफ्राय जों दिनैहाय जोङो जेरैहाय हमनानै लादो, फरायनायनि बिथिङाव जोङो बोसोरफ्रामबो मेट्रिक पास जानाय, हायार सेकेण्डारि पास जानाय, माने बिए पास जानाय, मास्टार डिग्रि लानाय, जि स्पर्टस लाइनाव जोङो माबा ओरै ओरै लानाय, जेनेबा डक्टरेट लानाय, जों बेफोरखौ बोसोरफ्रामबो बरायनाय जायो आरोखि। जोङो राजधानि क्लाबखौ जोंहा इयुनाव मोनसे मिजिं दं जे माइनावफुरि गामिया जाहाथे जोङो गथ'फोरखौ सिक्खा दिक्खा फारसे, गेलेनाय फारसे, जेथिंबो कालसारेल बेफोराव जाहाथे जोङो आवगायनो हायो आरो गथ'फोरखौ जोङो उत्साह होनाय जायो। दा बिदिनो जों बोसोरफ्रामबो फालिलांबाय थानाय जागोन आरोखि। दिनै साबसिन फरायसाफोरखौ नोंथांमोना? दिनै जोङो मेट्रिक पासखौ जोङो 10 जन बरायनाय जादों। हायार सेकेण्डारियाव जोङो 6 जन बरायनाय जादों। बेनिफ्राय ग्रेजुवेट जोङो 5 बरायनाय जादों। मास्टार डिग्रि सासे बरायनाय जादों। पिएइचडि लानाय डक्टर जयस्रि बर' बिथांखौबो जों बरायनाय जादों। आरो जोंनाव साख्रि मावनानै आजिरा लानाय, हमनानै लादो जोङो आर्मि 4 बिथांमोनखौबो जों बरायनाय जादों। आरो सिआरपिएफ सासे श्रीमति दुर्गावती नार्जारि बिथांखौबो बरायनाय जादों। बिथाङा 17 बोसोर भारतनि थाखाय गावखौ दान होनानैब्लाबो, बावसोमनानैब्लाबो गोथाङै फैफिननानै बिथांखौ जों दिनै बरायनो मोनदों। थिग बिदिनो जोङो एलपि स्कुलनि मास्टार 1970आव बिथाङा जयेन जादों, जोंनि मानगोनां गावबुरा भुपेन बसुमतारी बिथांखौबो जों बरायनाय जादों। थिग बिदिनो बेंकआव मावनाय बिथाङाबो आजिरा लाबाय, लथेन औवारि बिथांखौबो जों बरायनाय जादों आरोखि। जिहेथु नोंथांमोना फरायसा थुलुंगाखाङारि मोनसे बरायनाय हाबाफारि लाबोदों, माबायदि फिथाइ थायनायखौ मोनदों नोंथांमोना? सिगाङाव बे रोखोमै फरायनायाबो एसे खममोन। अब्लाबो जोङो फार्स्ट टाइमाव जोङो बारा मोनाखै, सेकेण्ड टाइमाव एसे बांदों, थार्ड टाइमाव एसे बांदों। दिनै 17 बोसोराव जोङो साबसिन फिथाइ मोनदों। खारन नाजायोब्ला सानसे माने जोङो फिथाइखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामदों। थिग 17 बोसोराव जोङो दिनैहाय डक्टरेट सासे मोननो हादों, जों एमएससि पास खालामनो हानाय जों सासे मोनदों। साइन्सआव मेथ्स अनार्स लानानै जुदि फरायनायखौ जों मोननो हादों आरो इयुनाव जों मोनगोन, जों बेखौ आसा खालामदों। आरो बेनि थाखायनो जों दिनैहाय मोनथाम आफादजों राजधानि क्लाब काम लाइब्रेरि, उदांस्रि महिला आफाद आरो जोंनि गावबुरा गामिनि गारजेनफोर, जों बेजों बे प्रग्रामखौ जों खुंनाय जायो। आरो जों बेखौ इयुनावबो जों खुंलांबाय थागोन आरो जों फिथाइखौ हयथ' मोजां मोनहैगोन, जों बेखौ होनदों। आरो जोंनि गेजेराव इन्टारनेसनेल गेलेहैनो हानाय जोङो प्लेयार सासे मोनदों। जों बेखौबो दिनैहाय बरायनो मोनदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सियेसनाव दिनैहाय बियो 2025आव हाइस्ट स्करार मोनदों आरो बिथाङा दाखालिसो बड'लेण्ड जानानै भुटानाव क्रिकेट गेलेहैदों। बिथाङा बेयावबो बेस्ट प्लेयार मोननो हादों। गथिखे जोङो नाजायोब्ला फिथाइखौ जों मोजां मोनगोन, जों बेखौ नुबाय थादों आरो मोनगोन निस्सय। जों आसा खालामदों दिनैहाय जेरैबायदि जोंखौ आलासिफ्रा थुलुंगा होफैबाय, डक्टर बिस्वजित नाथ, बिबेकानन्द ब्रह्म, डक्टर राजिब कुमार शाह बिथांमोना जेरैबायदि गथ'फोरखौ थुलुंगा होफैबाय, निस्सय जोङो फिथाइखौ मोजां मोनगोन। आरो लोगोसे जोंनाव गामियाव डक्टरेट मोननाय सासे बिथाङाबो गावनि मोजां मोनसे बेसेन होनानै गथ'फोरखौ बोरै फरायबा मा जागोन। गारजेनफ्रा बोरै जथ्न लानांगौ बेफोरखौ होननायाव हयथ' गारजेनफ्रा बुजिदों, स्टुडेन्टआबो बुजिदों आरो जों मोननो हागोन मोजां फिथाइखौ जों आसा खालामो। गोजोन्थों। जिहेथु दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों नैबे माइनावफुरि गामिया नोंथांखौ पिएइचडि डिग्रि खालामनो हानायनि थाखाय खुब मेहेरगोनां हाबाफारि। बेयो थारैनो आंनि थाखायबो जोबोद माने गोग्गाथाव हाबाफारि आरो आं थारैनो बिनि थाखाय माइनावफुरि गामिनि रायजो राजाफोरखौ बाख्नायगोन, साबायखर बावगोन। दिनै राजधानि क्लाब काम लाइब्रेरिनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बरायनाय हाबाफारि खुंदों। बे बरायनाय हाबाफारियाव जायफ्रा मेट्रिक आनजादाव उथ्रिबाय, जायफ्रा हायार सेकेण्डारि आनजादाव उथ्रिबाय आरो मा होनो डिग्रि आरो मास्टार डिग्रि बेवहाय उथ्रिबाय, बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे माखासे आजिरा मोननाय सुबुंफोरखौबो बेवहाय बरायनाय जादों। लोगोसेनो जिहेथु आंबो माइनावफुरि गामिनिनो थागिबि, जोङो 2012निफ्राय माइनावफुरि गामिनि थागिबि जादों आरो 2012आव थाफैनायनिफ्रायनो जों नुदों राजधानि क्लाब काम लाइब्रेरिया गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारिफोर लाबोदों। जेरै 26 जानुवारि रिपाब्लिक डे, बेवहायबो गुबुन गुबुन बायदिसिना बादायलायनाय हाबाफारि लायो, गथ'फोरनि आर्ट कम्पिटिसन, पयेम रिसाइटेसन कम्पिटिसन, बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोदों। 15 आगष्टआवबो बेबायदिनो लाबोदों। 15 आगष्टआवबो बेबायदिनो बायदिसिना बादायलायनाय हाबाफारि जायो आरो दिनै बे क्लाबनि गायसनथाइ सान फालिनायावबो आइजोफोरनि गेजेरावबो माखासे गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों, गथ'फोरनि गेजेरावबो गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंखौबो साफा साफा बिमुं मोनगिरि, डिग्रि मोनगिरि महरै बरायदों। बेयो थारैनो जोबोद बाख्नायथाव बाथ्रा। बेनि गेजेरजों जों बेखौनो मोनदांनो हायो, गामिनि गेजेराव मोनसे खौसेथि लाबोनाय, लोगोसे फरायसाफोरखौ सांग्रां खालामनायजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो सांग्रां खालामनाय बे मोनसे हाबाफारि। मानो होनोब्ला फरायसाफोरखौ मोजां खालामनायाव जों बिमा बिफाफ्रा जेसेबां आखाइ दङ, जोंनि समाजाबो बिदिनो समान समान आखाइ दङ। दा जिहेथु जोङो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय, दाब दाब जिल्लानिफ्राय फैनानै बे गंसे गामियाव थाफैबाय, बे गंसे गामिनि थागिबि जाफैबाय। सोरबा बाक्सानिफ्राय दङ, सोरबा कार्बि आंलंनिफ्रायनो दङ, सोरबा मा होनो क'क्राझारनिनो थागिबि खामोन बा सोरबा बिदिनो गसाइगाव थसाइगाव, जायफ्रा माने गुबुन गुबुन खामानिनि असिला लानानै दिनै बे माइनावफुरि गामिनि थागिबि जाफैदों, बेवहाय हा बायनानै न' लुनानै थाफैदों, मोनसे समाजखौ दैदेनफैदों फैदों, मोनसे गामि दाफैदों। आरो गामि दानाय लोगो लोगोनो जोंहा बयहाबो समान समान बिबान थायो आरो बेनिखायनो बे बिबानखौ लानानैनो दिनै जोङो समाज जौगानायनि, गामि जौगानायनि हाबाफारिफोरखौ समानै रानलायनानै खामानि मावनो नाजादों। आरो बेवहाय बेबायदि बरायनाय हाबाफारिया जोबोद गोनांथार। बेनि गेजेरजों खौसेथियाबो फैयो, गथ'फोरनि गेजेराव मोनसे सोलोंथाइनि फारसे मोनसे दोहौ लाबोनायाबो फैयो आरो जाहाथे गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ फारसे, मोजां लामा फारसे लांनायाव बिमा बिफाया माबायदि बिबान लानांगौ बेखौ बुजायनायावबो माखासे आलासिफ्रा फैनानै जेरैबायदि सुबुरुन होफैयो, बेयो थारैनो गोनांथार। आरो बेबायदि हाबाफारिखौ लानांगौ होननानै आं सानो आरो लानाया गोनांबो। এটা ভাল ঘোষণা, বঙাইগাঁও মেডিটেক এলাইড হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT, laboratory technician, X-ray and imaging technician, ECG technician, pharmacy assistant, dental hygienist, emergency technician আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কৰ্চৰ নামভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নামভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय, बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इनस्टिटिउटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT, laboratory technician, X-ray and imaging technician, ECG technician, pharmacy assistant, dental hygienist, emergency technician आरो नार्सिं केयार एसिस्टेन्ट कर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।